खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि एस्कर्टआ जाब्रबथायाव गोजौ बिजिरसालिया नेवसिबाय उखिल गगैनि जामिन मेट्रिक आरो माद्रासा आनजादनि रुटिनखौ फोसावबाय रायजर दल गिबि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय आसामाव सफैबाय बार्ड फ्लू EFLआ PFA आव कर'ना भाइरासनि थाखाय हाप्तायाव खेबनै आनजाद लाग्रा आफाद दानायनि थांखि फोसावो लादाखनि राव हारिमु आरो हाखौ रैखाथि होनांगौनि थांखियै मिरुआ मोनसे आफाद दानायनि थांखि लादों गाहाय मन्त्रि मोदीआ दिनै सोनाबनि DFCनि रेवारि मादार खोन्दोखौ बेखेवनानै होयो दानिया आबुं रादाब BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि एस्कर्ट गारिया हरखाब जाब्रबथायाव गोग्लैदों बे जाब्रबथायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि सानै देहा बेंग्राया गोब्राब जखम जायो मख'नो गोनांदि BTCनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव जाब्रबथाय जानाय जाथायनि बागै फोसावदों बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय भबानिपुरनि 31 नं माहारियारि राजा लामायाव जादों बे लामा जाब्रबथाया बबेखानि बे जाब्रबथायाव सानै देहा बेंग्रानि अनगायै रनजित बसुमतारि आरो बिथांनि लोगोफोरा जेबो रोखोमनि दुखु मोनासै होननानैबो मिथिनो हादों जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला रनजित बसुमतारिया मैया बाक्सा जिल्लायाव हरखाब दावबायहैनानै हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरजों सावरायनानै क'क्राझार फारसे फैगासिनो थानाय समावनो AS26B 6399 नम्बरनि गंसे एस्कर्ट गारिया भबानिपुराव हरखाब लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो बबेखानि जखम जानाय सानै देहा बेंग्राखौ बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों कृषक मुक्ति संग्राम समिति सुंद'यै KMSSनि गाहाय दैदेनगिरि अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रां सिङाव फैनायनि लामाया गोथेबाय NIAनि केसनि सायाव अखिल गगैनि जामिन होनायखौ दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारबाय सानमारि थानायाव 30/2019 नम्बरनि केस थिसननायखौ लाना अखिल गगैखौ एरेस्ट खालामनायनि उनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं NIAआ अखिल गगैनि सायाव मावबादिजों सोमोन्दो थानायनि दाय जाबसिननाय जादों बबेखानि गोजौसिन बिजिरसालियाव थांनायनि अनगायै बे समाव आबादारि दैदेनगिरि अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि लामा गैलिया होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि अखिल गगैनि जामिननि सायाव दिनै फुंनि 10:30 रिंगायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जोबथा राय होयो आरो अखिल गगैनि जामिनखौ नेवसिगारो अखिल गगैनि सायाव गुबुन गुबुन मोन 13 केस थिसननाय जादोंमोन बेनिनो मोन 12 केसआव अखिल गगैया जामिन मोनबाय नाथाय NIAनि जोबथा केसआव अखिल गगैनि जामिनखौ दिनै फिन नेवसिगारबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला अखिल गगैनि जोबथा जामिनखौ मा जाहोननि थाखाय बिजिरसालिया नेवसिगारखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै उननि समाव बिजिरसालिया जाहोन फोरमायब्लासो मिथिनो हासिगोन बबेखानि बेनि बागै उखिल गगैनि उखिला सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे समाव गोजौसिन बिजिरसालियाव थांनायनि अनगायै जेबो राहा गैला आरो जोबोर थाबैनो गोजौसिन बिजिरसालियाव थांगोन मख'नो गोनांदि आबादारि दैदेनगिरि अखिल गगैया दिनै बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननानै उदां अख्रां सिङाव ओंखारबोनो हासिगोन होननानै आसामनाङै मिजिं थिदोंमोन नाथाय गासैबो फेलें 2021 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आरो माद्रासा आनजादनि रुटिनखौ फोसावबाय देग्लायनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ सेबेआ मैया फोसावदों फैगौ 11 मे खालारनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आरो माद्रासा आनजादा जागायगोन आरो 1 जुन खालारखालि थुंगेगोन फुंनि 9:00 रिंगानिफ्राय फुंनि आनजाद आरो बेलासे 1:30 रिंगानिफ्राय बेलासिनि आनजादखौ खुंनाय जागोन सेबेआ फोसावनाय बायदिब्ला गासैबो प्रेक्टिकेल आनजादफोरखौ 4 आरो 5 मार्च खालि खुंनाय जागोन बबेखानि बुहुमनाङै महामारि खालामनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया आसामावबो गिख्रंथाव थासारि लाबोनायखौ नोजोर होनानै देग्लायनि मेट्रिक आनजादनि सिलेबासखौ 30% खमायनाय जादों होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों दुखुनि गेजेरजों कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव गोदानै जोनोम मोननाय ओनसोलारि राजखान्थि हान्जा रायजर दलनि गिबि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों रायजर दलनि जथुम्माया मरानाव जागायबायब्लाबो रंजानाय आरो खुसि नुनो मोननाय जायाखै अखिल गगैनि जामिनखौ गोजौ बिजिरसालिया फिन खनसेबाव नेवसिनायनि थाखाय रायजर दलनि गिबि जथुम्माया साननाय बायदि जायाखैसै
मख'नो गोनांदि मरानाव दिनैनिफ्राय जागायनाय दोलोनि गिबि जथुमायाव दोलोनि गाहाय अखिल गगैआ जोबथेसालिनिफ्राय गबोनानै जथुमायाव बाहागो लाहैगोन आरो दोलोनि आफादगिरि मासिखौ लानानै गाहामै सामलायलांगोन होननानैबो गोख्रों फोथायनाय लादोंमोन रायजर दलनि दैदेनगिरिमोना। नाथाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव अखिल गगैनि जोबथा जामिनखौ दिनैबो फिन खनसेबाव नेवसिगारबाय। अखिल गगैनि जामिनखौ फिन खनसेबाव नेवसिगारनानै जोबथेसालियाव सोना दोनफिननायाव रायजर दल कृषक मुक्ति संग्राम समितिजों लोगोसे बिथांनि मददगिरिफोरखौ गोथौ दुखु मोनहोदों। मख'नो गोनांदि अखिल गगैखौ फिन जोबथेसालियावनो लाखिफिननायाव दिनैनिफ्राय जागायनाय रायजर दलनि गिबि जथुमायाव दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमामोना रंजानायखौ नुनो मोननाय जायाखै। बबेखानि रायजर दलनि गाहाय लिंथुमगिरि भास्कर दे सखियाया फोरमायनाय बायदिब्ला रायजर दलआ आसाम नाङै मोन 29 जिल्ला कमिटि आरो मोन 75 कन्स्टिट्युएन्सि कमिटिफोर दाबाय। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया दासिमबो गोख्रोङैनो सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो भारत हादराव बार्ड फ्लुनि गाग्लोबनायाबो गोख्रोङैनो सोलिफुगासिनो। भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गिख्रंथाव महर लादों बार्ड फ्लुआ। बबेखानि कर'नानि गाग्लोबनाया सोलिगासिनो थानाय समावनो बार्ड फ्लुआ आसामावबो सफैबाय होननानै सन्देह खालामनाय जादों। बार्ड फ्लुखौ होबथानो थाखाय आसाम सोरखाराबो गोख्रों राहा लागासिनो। बबेखानि आसामाव बार्ड फ्लुखौ होबथानायनि थांखियै गुवाहाटीआव थानाय रायजोआरि जुनारसालियाव जुनारफोरनो दाव बेदर जाहोनायखौ साननैसोनि थाखाय बन्द खालामथ'बाय होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय गुबुन रायजोनिफ्राय दाव लाबोनायफोरखौबो आसाम सोरखारा बन्द खालामनाय जाबाय। बेजों लोगोसेनो बार्ड फ्लुआ जाहाथे सुबुंनि देहायाव बारदेरनो हाया बेनि थाखाय दाव बेदर जानायाव सांग्रां जानो थाखायबो रायजो राजाफोरखौ सोरखारनि बिथिंनिफ्राय सांग्रांथि होनाय जादों। प्रफेशनेल फुटबलार्स एसोसिएशन सुंद'यै PFA गनायनायनि थाखाय फैगौ समबारनिफ्राय गासै 72 क्लाबनि गेलेगिरिफोरखौ कर'ना भाइरासनि थाखाय हाप्तायाव खेबनै टेस्ट एबा आनजाद लानो फोसावो। COVID-19 नि गाग्लोबनायनि थाखायनो बादायलायनायखौ दानि सोलिबाय थानाय दानावसो खुंफुंनांगौ जादों आरो बादायगिरिफोरखौ जेब्लाबो COVID-19 नि आनजाद लानाया सोलिबाय थागोन होननानै मिथिहोदों आरो लीगआ सिजननि राननीति मिरुआव आनजाद लानो थाखाय थांखि लादों, जेराव नैबे हप्तायाबो गोग्लैफायो आरो क्लाबआ गोबां नेम नितिफोर सरजाबफानो हागौ। लादाखनि राव, हारिमु आरो हाखौ रैखाथि होनांगौनि थांखियै मिरुआ मोनसे आफाद दानायनि थांखि लानायजों लोगोसे बेनि नोगोरारिफोरनि जौगानायनि थाखाय हाबा मावनो नाजागोन। बै आफादनि गाहाय दैदेनगिरि महरै थागोन लादाखनि मन्त्रि जी किशन रेड्डी आरो लोगोसेयाव लादाख अट'नमास हिल डेभेलपमेन्ट काउन्सिल, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो लादाख एडमिनिस्ट्रेसन। आफाद गायसननायनि थांखिखौ नखर मन्त्रि अमित शाहआ मैया लादाखनिनो 10 सा सोद्रोमाफोरजों लोगो हमनानै सावरायलायनायनि गेजेरजों दानाय जायो। लोगोसे सोद्रोमाफोरा ओनसोलनि हायुङारि सोलाय सोल'नि गोनांथिनि सायाव सावरायलायो आरो नोगोरारिफोरनि जिउ खुंनाय राहा लामानि सायावबो सावरायलायनाय जायो होननानैबो मिथिनाय जादों। गाहाय मन्थ्रिनि मावख'निफ्राय फोरमायोदि दिनै 306 किल'मिटार गोदान रेलवारि गोदान मादार वेस्टार्न डेडिकेटेड फ्रेट करिडर सुंद'यै WDFC नि खोन्दो बेखेवदों आरो फोरमायनाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि मदिआ हारियानानि अटेलीनिफ्राय राजस्थाननि किशनगढ़ नोगोरसिम बुहुमनिनो गिबि डाबल स्टेक लग हल 1.5 किल'मिटार कन्टेनार ट्रेनखौ खारहोगोन आरो जाय ट्रेना इलेक्ट्रिक रिएक्शननि जोहै खारगोन। डेडिकेटेड फ्रेट करिडर DFC नि सोमोन्दै मिथिहोनाय जायोदि बेयो हादोराव रैखाथि गोनां आरो गोजोन रोगाथायनि सुबिदा होगोन। आथिखालाव सोनाबारि DFC नि फारिलाइ महरै हारियाना, महाराष्ट्र, पान्जाब आरो सोनाब बेंगलफोरनि फोनांजाबनायनि खामानिया सोलिगासिनो थानायखौबो मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।